हामबायमा रो तामनि बागै अमरपुर चिनि मकराय कामिबो चिनि जे तिप्रा सालनि जागावो चिनि जे तंथाय जागावो आबजना खिमना हनै दिनि कायसा र बीजेपी आइपि सरकार जे खाइ दमनि अमन जों त्रिपुरा हास्तिनि भगवान नेतृत्व जों अरबो चिनि जे तंथाय चाथाय जागावो जे मा हेके आबजना खिमना तै जों तिनि सारा त्रिपुराओ जत्त ब्लक बित्तिबो जों कायसा तिनि र प्रोटेस्ट रेली खाइ दङ त्रिपुरा मथानि ngoi अमनि साथे साथे जों तिनि अमरपुरओ कायसा बिराट मा हेके प्रतिबाद खाइ दङ जों जत्त ब्लकनो जों तिनि मा हे खाइलाइ दङ खाइमानि बिसिंतै भगवान नेतृत्व जों तिनि र वातै सातों हियावै वातै मानजागै तिनि समस्त पुरिता बसंनि बागै जों तिनि त्रिपुरा मथारक तिनि गाहामनि बागै हांख्रायनि बागै जों ताबुक नाय दङ खाजानि ताहुकताय बुंथक अमनो प्रतिबाद खाइनायनि बागै जों तिनि ब्लक बिक्ति जों तिनि मान्दाय ब्लक कमिटि त्रिपुरा मथा YTF TDBL मिलिवै जों तिनि कायसा मान्दाय हातिव कायसा जों प्रोटेस्ट रैली जों खाइलाका अ प्रोटेस्ट रैली खाइमान बिसिंतै इमा दिल्ली चिनि जों बक्राय कामी ओ जे ताबो डाम्पिंग स्टेशन जे खाइ तमनि अमन अति सत्त तारा तारिखै बन्द मा खाइनाय बन्द जदि खाया अंकाय आगामी भविष्यतै थिनांगो जों बृहत्तर आन्दोलन खाइनि बागै जों प्रस्तुत दङ त्रिपुरा मथा चिनि जे 19टा बोसोरनि बागै जे कुनो चिनि अत्याचार उंथन बुढा जाथन जों तिनि नक सबै जाथन अमनि साथे जों हामिया उंथन चिनि जे काहाम उंथन अमनि जों पासे जों दंनाय যতক্ষণ পর্যন্ত বুবগরা চিনো লগি দंनाय जों ততক্ষণ পর্যন্ত চিনি त्रिपुरा मथा চিনি जों লগি दंनाय खाजानि ताहुकताय बुकजांगर सानमो जों तिनर वातै सातुं हियावै जों तिनर प्रोटेस्ट रैली खाइमानि छमनि बागै निनि आनि जतनि बागै खाजानि ताहुकताय बुकजां जों मै बाक्सा फायै वातै सातुं हियावै जारा तावबो दुकान पाटा जुक दंनाय र तावबो बाजार फाइ दंनाय ना कयना मुजुङो फाइदि जों मै बाक्सा त्रिपुरा साननि जे चिनि हामक्रानि बागै त्रिपुरा चिनि जिनि जे लामा जे काहाम थानायनि बागै जों ताबो फाइ दङ जों orang चिनि मिडिया बन्दरं सानामु जोङो खाजानि ताहुकताय बुकजों जदि ओ जे मकराय कामिओ जे डाम्पिंग जे स्टेशन खाइ दमनि अमन अति सत्त खाया अंकाय आगामी दिन जों ताइबो बृहत्तर आन्दोलन खाइमा जों प्रस्तुत दं ताफोरक आसनंथन चिनि जे मिडिया बन्दरं आं हामबाय मा जानगो चिनि समस्त त्रिपुरा हाति चिनि वाति पाते हिनेपन जारा ब्लक बिक्ति जे खाइ दने प्रोटेस्ट खाइ दने जों जतना हामबाय रो माननाय ब्लक कमिटि पक्षंगै जतना हामबाय रो TWF YTF चिनि TEF जत्तनो जों मा मिलवै जों तिनर जत्त जारा रेल खाइरनो जों हामबाय जानगो आसनंथन जतन हामबाय त्रिपुरा राज्य विभिन्न चिनि रेल चलि दङ जों सारा त्रिपुरा जत्त ब्लकनो चिनि तिनिनो प्रोटेस्ट रिलीज खालायजाक दङ जों बीजेपी गभर्नमेन्ट बे जे त्रिपुरा मथातै इनिखा त्रिपुरा सारा साथक पिदक खालायजाकनि आबनो जों बेलेकने सेलेमु तैनो जों तिनि सारा त्रिपुरा बीजेपी गभर्नमेन्ट सतर्क करबो जों बीजेपी गभर्नमेन्ट अबनो सानाय जे मकराय कामिगो अ जाब्रा हामिया खि मानो तारातारि बन्द खालायनांगौ बन्द खाया अंकाय त्रिपुरा मथातेबो क्राक पदक्षेप नाजाकनाय ताई त्रिपुरा मथानि कर्मी तै त्रिपुरा सानो जे रममानि सकमानि अब तारातारि बीजेपी गभर्नमेन्ट बन्द खालायनांनाय इयाखाय जों त्रिपुरा मथानि अंगै तेबो कतर खाय आन्दोलन खालायजाकनाय अ आन्दोलन आसकबाय थागलाक बसकांनि दिनाव थागियाखाय अचबा तेबो चलिनाय हामबाय रेली खायदोंमोन मीडिया ताकनो ब्लेकन हामबाय जों तिनि रेली खालायमानि कारण अबनो चिनि अमरपुरनि मकराय कामिओ जे जेनेरेलनि कुसुक कसम जाब्रा हामियर खिबिमना जों प्रोटेस्ट खालायो जों बनो ब्लेकन कन्डेम खालायो जों नुखा बीजेपी गभर्नमेन्ट त्रिपुरा मथानि कर्मी रक निखा जे बुबाग्रानि कथार सामुंगो तांनाय रंनो तै बुबाग्रानि लगि तांनाय रंनो एरें माजरा बेरै पुलिस केस खालायो ताई माजरा बेरै कुनिया कुसिया जे रमो सगो आबनो जों ब्लेकन कन्डेम खालायो आबनो जों ब्लेकन नासले मुंरु आबनि बेगनो जों तिनि अ प्रोटेस्ट रैली मा खालायो रेली वो जों जतनो सारा त्रिपुरा गनांगिनो जों रेली खाइ दङ दिनै जों अ जागा सारा त्रिपुरा खाइमा हायनो मान्दै ब्लकनि इंगिनाय सिनि TWF YTF ताई त्रिपुरा मथा पेरेंट्स पार्टी मिलिवै ब्लाइके जों गभर्नमेन्टनि थानि सेलेमु जानगो बमाहाय सेलेमु के जों साइमानो ताबुक मकराय कामी एबा अमरपुरनि कायसे डिभिजन डाम्पिंग ग्राउंड जे आबर्जना हामिया सित्रा मानि रखनो
Kibinani bai kaisa dumping ground sanamna jagi thangi tongo aboni bagi sing youth rock berimo tharo te sini parents party belai ke joli jak aboni ti tangi henba saradin sing Naimano 72 বছর রমইনাই যে কোনো ফায়ারিং রেঞ্জ হন্দি যে কোনো অঙ্ক হন্দি আবো টিটি এডিসিনি আন্দার যে জায়গা টিপ্রাসা দङ আবো হাই জায়গাও ফায়ারিং রেঞ্জ হनै ডাম্পিং গ্রাউন্ড হनै সাই সাই জায়গানো স্লাংজাগै দङ অতলাং মুংরকনো जों सेलंजां मानि बागै दिनै बिखुब कायसा जों रेलि खालायखा ताई अबनि साथे साथे जों Naimano किसु दिन सिगां रगो गोबां मासिनि टिप्रासा जे टिप्रा मथा वाइटिएफ ताई टिडब्लिउएफ नि वारियर्स रकनो कुनो कारण करिनो जेल रगो चबै केस रग रुवै हामिया सित्रा बुमुं रुवै सुनो रमदानि बागै चाइतो गै दङ अ जे चाइतो मुंरकनो जों क्लियर खाय कायसा मेसेज होना मुसुङो दाक्ति बन्द खालायनानि इंथु अबरकनो बन्द खालायाखै बसकाङो जों ताइबो कतर आन्दोलन खालायनानि बागै थाङै दङ वाइटिएफ रक टिडब्लिउएफ रक ताइ टिप्रा माथावनो तै कुनो दिनो जों सिरिंकाय दंला बसकाङो करा कायसा आन्दोलन जों खालायजाकनाय आबनि बागै स्टेट गभर्नमेन्ट नो दाक्ति खायनो अजे डाम्पिं ग्राउन्ड तिये रसायना हारनानि बागै जों बरकनो जानगो ताइ कयो बरक दाक्ति खालायतो ताइ दिनैनि अ प्रग्रामो सुदो अ मान्दै सिमिया जत जागा खालायमानि बागै जों जत सिनि वाइटिएफ नि सेंक्राग्रक टिडब्लिउएफ नि सेंक्राग्रक ताइ टिप्रा मथानि सेंक्राग्रक न हामबाय जानगो लाइके हामबाय अबा हाइकेनो जों बसकाङो जे कुनो समयो सिनि टिप्रासानि बागै हामिया चायां तंहांकाय टिप्रा मथा अलवेज प्रस्तुत तंनाय कुनो जागा जों उकुल गुसुदिया करे बसकां हिमनान बागै जों अलवेज रेडी आबन बागै सिनि मीडिया फ्रेंड्स रंनो जों लाइके हामबाय दिनैनो अ दिनो नर कवर खायो सारा त्रिपुराव सिनि खा खामुंनो नर खुनुमानि बागै जों नरकनो लाइके हामबाय जानगो दिनै अ जागा सिनो युथनि बिसिंबो फाइमानजा खायकेसिनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट मान्दै ब्लकनि प्रेसिडेन्ट सिनि सेन्ट्रेलनि सेक्रेटारि अबा हायके गोबां मा लिडार्स रक फाइमानजा खायने रकनोबो आं हायनो हाय खा काम जानगै जबानि चिबाय ताइसे याफारमानि बिसिंतै हामबाय जानगो लाइके हामबाय